साननैनि हाबाफारि लानानै मिमांनि नोलोबारि गेलेग्रा फोथाराव खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंफुंनो लानाय हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायबाय। खुंगा बाथि 2 बोसोरारि जथुमा धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद खुंगा थामथि 2 बोसोरारि जथुमा गगामुग दख'रा खौसेथि बर' सुबुं आफाद खुंगा 17थि 2 बोसोरारि जथुमा गगामुग दख'रा आइजो अनसाय आफाद जथायै दिनै बर' सुबुं आफादनि खुंफुंनो लानाय हाबाफारिया दिनै जागायबाय। हाबाफारि बायदियै फुंबिलिनि 6 रिंगायाव जायगा फोसाबनाय हाबाफारिया मोजाङैनो जोबनानै थाङो। फुंबिलि 6:30 रिंगायाव गाहाय गेटखौ बेखेवनानै होयो नोलोबारि गामि पन्चायतनि आफादगिरि उदांस्रि गयारिया। फुंबिलि 6:50 रिंगायाव गाहाय सायनासालिखौ बेखेवनानै होयो जयरामपुर गामिनि पन्चायतनि आफादगिरि रिना मोसाहारिया। हाबाफारि बादियैनो फुंबिलिनि 7 रिंगायाव थान्दै बादा बेखेवना होयो बड'लेण्ड ब्रह्म आफादनि आफादगिरि बिजय ब्रह्मआ। 7:20 रिंगायाव जामुंसालि बेखेवना होयो मन्जु सरगयारि बिथाङा। फुंबिलि 7:30 रिंगायाव बुलुर बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवना होयो धरनीधर बसुमतारिया। बानजाय आफादनि आफादगिरि प्रताप बसुमतारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो आबुङै मिथिना लानि फै। गगामुगनिफ्राय बिमल गयारिनि रिपर्ट बड'लेण्ड बुब्लि। गिबियावनो मिमां हालामनि जानानै आरसिनि आफादगिरि जानानै आरो जोंनि दैदेनगिरिफोरनि जानानै आं नोंथांमोनखौ गिबियावनो खुलुमनाय आरो बरायबाय। फैगौ दिनैनिफ्राय जा धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि 2 बोसोरारि जि जथुमा आरो लोगोसेयैनो खुंगा 2 बोसोरारि जथुमा गगामुग दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोरसालिया जथुमा आरो बेजों लोगोसेनो खुंगा 2 बोसोरारि जथुमा गगामुग दख'रा आबोबनि जा 2 बोसोरारि जथुमा बे दिनैनिफ्राय जागायजेनबाय। दिनै जोङो जोंनि जे हाबाफारि हिसाबै जोङो जोंनि जा नब्लां थांफैनि नब्लां बे नब्लांखौ जोङो गिबियावनो बेखेवदों। बेवहाय बेखेवगिरि दंमोन जोंहा नोलोबारि आन्सलिक पन्चायतनि मानगोनां आफादगिरि उदांस्रि गयारि बिथांजोआ इतिमध्य माने गेटखौ बेखेवना होबाय आरो बिनि उनावहायनो जोंहा नैथि हाबाफारि हिसाबै जा फैगौ जानो गोनां जा अधिवेशननि मा होनो बेखौ सायनासालिखौ जोङो गोसोखां सितानाथ दैमारिनि नामाव जोङो बे सायनासालिखौ लुनाय जादों। मानो होनबा सासे रुंसारि सितानाथ दैमारिया सासे गोदो 1987 सननिफ्रायनो एबसुनि आन्दलननिफ्राय जरित जाजेननायनिफ्राय माबानिफ्राय संकसनिफ्राय सदियानि जा बड'लेण्ड दाबि बे दाबियाव बिथांमोनहा गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजोंबाबो आफादखौ सालायबोदोंमोन आरो आफादाव थानानै बिथाङा गोबां खामानि मावबोदोंमोन। आरो बिनि उनावहाय जेथिया BSc एकर्ड जादोंमोन BSc एकर्ड जानायनि उननिफ्राय बिथाङा भलन्टियार्स फर्स होननाय मोनसे आफादावबो हाबदोंमोन आरो बेवहायबो गोबां खामानि मावबोदोंमोन। बिनि उनावहाय जोङो जेथिया जोंनि जे खौसेथि बर' सुबुं आफादा जेथिया जोनोम जादोंमोन होनबा बिथाङा सक्रिय भाबै गोख्रोङैनो बिथाङा UBP आव जगदान खालामदोंमोन आरो जगदान खालामनायनि उनावहाय दिनैनि जा UBP नि जा हाबाफारि जि कनस्टिटिउसन दङ बे कनस्टिटिउसन मथे बिथाङा खामानि मावबोदोंमोन आरो गोबां सेक्रिफाइस खालामनायनि गेजेरजों बिथाङा दिनै जोंनिफ्राय गोजानाव जानगारनानै दंहैयो। जाहाथे बिथांनि आत्माया सान्थि मोनथों होननानै जों दिनै जोंनि जे सायनासालिखौ बिथांनि नामावनो होनाय जादों आरो बेखायनो जोङो आसा खालामदों जाहाथे बिथाङा सोरगोआव आलो गोजोनै रायजो मोनजाथों। आरो थामथि हाबाफारि हिसाबै जोंहा खुंगा 2 बोसोरारि जथुमानि जा डेलिगेट हल बेखौ जोङो बेखेवदोंमोन आरो बिनिनो जोंनि जायगानिनो मानगोनां बारग' फोरोंगिरि बिजय कुमार ब्रह्म बिथाङा जोंनि बे थान्दै मेलनि माबाखौ बेखेवना होदों आरो बिनि उनावहाय जोङो नेक्स्ट जोङो डाइनिं हल दङ जोंहा बे डाइनिं हलखौबो बिदिनो जोंनिनो गगामुग हालामनिनो मानगोनां आरो लोगोसेयैनो धेमाजि जिल्ला
बर' गुदि फोरोंगिरि आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि मनज सरगियारि बिथाङा बेखेवना होदों। आरो बिनि उनावहाय जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनि जा मोन्थोर बे मोन्थोर हिसाबै जोङो जोंहा मोनसे इभेन्ट दंखायो आरो इभेन्टनि मोनसे माने गेम्स बा स्पर्ट्सनि थाखाय जोंहा मोनसे डिपार्टमेन्ट दंखायो। बे डिपार्टमेन्ट हिसाबै जोङो एबार बे बोसोराव जोङो भलिबल बादायलायनायनि मोनसे थिरांथा लानाय जादों। मानो होनबा जोंहा 7था ओनसोलनि दं। बे 7था ओनसोलनि गेजेराव जोङो नकआउट बा लिग सिस्टेमावबो गेलेनो हागौ। ओरैनो लिग जागोन होननाय जों खोनानो मोन्दों। बेखौ बेखेवगिरि मानगोनां जोंनि नोलोबारि गोजौ फरायसालिनि लेङाइ फोरोंगिरि धरनिधर बसुमतारी बिथाङा बेखेवनानै होबाय। बे हाबाफारियावनो जोङो बे हालामनिनो मानसि हिसाबै जोङो बिफां लाइफां गायनायनि मोनसे आइडिया मोनसे दङ। बे आइडियाखौबो जोङो जोंनि बड'लेण्डनि आन्सलिक ब्लक ना बड'लेण्ड आन्सलिक ब्लकनि मानगोनां चेयारमेन खेवमालि दैमारि बायदेवआ फांसे बिफां गायनानै हुबु आरम्भनि खालामनाय जादों। आरो दिनैनि जा प्रग्रामफोर दङ, दिनै जे हाबाफारिफोर जोंहा आबोबनि दंमोन, आबोबनिबो 17थि नै बोसोरारि जा जथुमा डेलिगेट थान्दै मेल, बे थान्दै मेला दा दसे उननिफ्रायनो जागायसिगोन। मानो होनबा जोङो बिनि सिगां जोङो ब्रेकफास्ट मोनसे होदों आरो ब्रेकफास्टआ जाहैबाय जोङो ट्रेडिसनेलि हिसाबै जों होदों। मानो होनबा लाल साहजों जोङो मोनसे जोंनि बर'नि ट्रेडिसनेल फिथा, फेमास फिथा, बे फिथाखौ जोङो होनो हादों। आरो जों बेखौनो सिद्धान्त लादों जे जोंनि जा थलुवा खायद'फोर दं, बे खायद'फोरखौ जोङो आसलथे जों बावलांनो हमदों। ओंखायनो जों बेखिनिखौ जोङो गोसोखांलायनायनि गेजेरजों जोंनि फिथाखौ, बर'नि जा फिथा, बे फिथाखौ एसे फकासिं खालामनो थाखाय जोङो जथ्न खालामदों। मानो होनबा फिथाखौ जोङो बावलांजोबनो हमबाय। मागो दमासिफ्रावबो खम जानो नागिरदों मानसिफ्रा। दा बे हिसाबै जों बे साहखौ होनाय जादों। आरो दा दसे उनावनो जोङो 3थि नै बोसोरारि जा गगामुग दख'ना खौसेथि बर' सुबुं आफादनि जा थान्दै मेल, बे थान्दै मेलाबो दा दसे उननिफ्रायनो जागोन। मानो होनबा बेवहाय बेखेवगिरि मानगोनां रतन बसुमतारी, जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि बिथाङा, आरो बिथाङानो बे डेलिगेट सेसनखौ माने बेखेवना होगोन। आरो मा थाबावगौ जोंहा दिनैनि प्रग्रामाव जोंना दिनै 16 थारिखनि प्रग्रामाव मथा मथि गासैबो डेलिगेट जागोन। आरो दा मोनाबिलियाव जोंहा जिल्लानिनो मोनसे डेलिगेट सेसन जागोन, थान्दै मेल जागोन। बे थान्दै मेलाव जोंहा 7था ओनसोलनिफ्राय फैनानै जोंखौ बेवहाय पार्टिसिपेट खालामगोन होननानै बुंदों। मथा मथि 700 जन मानसिया पार्टिसिपेट खालामगोन होननानै जोङो एक्सपेक्टेसन खालामदों। आरो बिनि उनावहाय जोंहा फैगौ 17 अक्ट'खालि जोंहा मोनसे गेवलां मेल दं। बे गेवलां मेलाव मानगोनां आसामनि मन्त्रि बा सोलोंथाइ मन्त्रि आरो WPT बिसिनि मन्त्रि मानगोनां डक्टर रनज पेगुआ बिथाङा फैगोन होननानै जोङो कमेन्ट होदों। आरो बिथाङा फैगोन, मानो होनबा जोंनि खाथियावनो मोनसे प्रग्राम जागोन गाबोन। बे प्रग्रामजों लोगोसे जोंनावबो हाबफैगोन होनना बुंदों। आरो बेजों लोगोसे जोंहा BKWCनि मानगोनां चिफ मिनिस्टार बसुमतारी बिथाङाबो फैगोन। मानो होनबा बेवहाय बिथाङा स्पेसियेल गेस्ट हिसाबै दंखायो। आरो बेबायदिनो मिसिं अट'नमास काउन्सिलनि चिफ परमानन्द साङियाबो जों बिथांखौ लेंहरदों आरो बिथाङाबो फैगोन होननानै जोङो कनसेन्ट होदों। आरो लोगोसेयैनो जोंनि खाथियावनो थानाय देउरि अट'नमास काउन्सिलनि चिफ भैरब देउरि बिथाङाबो फैगोन होननानै जोंजों खोथा होदों। दा बेखिनि आलासिफ्रा जोंहा फैखागोन। बे टाइट मोनसे प्रग्रामखा आरो बेवहाय खुनु गोनो गोथो गैया। मानो होनबा जोंनि बे नोलोबारि ओनसोलखौ जोङो जोंनि ओनसोलखौ नायलांथों बिथांमोना। मानो होनबा जोंनि नोलोबारि ओनसोला दिनै बबे अबस्थायाव दं बिथांमोना सिन्था खालामगोन। मानो होनबा जोंनि जा सिन्ताधारा, बेफोर सिन्ताधाराफ्रा जाहैबाय जोङो बेफोरबायदि गेवलां मेलनि गेजेरजों जोंनि ओनसोलफोरखौ एसे डेभेलप खालामलांनो हागोन नामा, बेखौबो जोङो नोजोर बोनानै जोंनि बे नैबे खुंगा बाथि 2 बोसोरारि धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जा 2 बोसोरारि जा जथुमा, बे जथुमानि मेन उद्देश्यफ्रा बेफोरनो आरो लाबोनायनि उद्देश्यफ्राबो बेनो। आसा खालामदों जों रायजो राजानि जों
हेफाजाब मोनगोन आरो लोगोसेयैनो जोंहा बेवहाय हारिमु बिलिफांनि मोनसे आयदा दङ हारिमु बिलिफाङावबो जोंनि मा होनो इउटुबार आरो मा होनो ग्लेमार सानावसो जागोन ना बे गेमस्रि दैमारि बिथांजोआ फैगोन आरो सानाव बिथाङा प्रग्राम खालामगोन ओमफ्राय बिनि जा ट्रुप बेफोर ट्रुपआ जोंजों कन्टेक्ट खालामदों आरो बे कन्टेक्ट खालामनाय हिसाबै बेवहाय बे हाबाफारियाव बिथाङा मैखोम भाबै बाहागो लागोन आरो बे बाहागो लानायाव जाहाथे रायजो राजाफ्रा नायनो होननानै बयबो दावराव जादों मानो होनबा बयबो मिथिदों मैया जों पाब्लिसिटि खालामदोंमोन बेखिनि प्रग्रामफोरखौ लानानै आरो दिनैबो जों पाब्लिसिटि खालामबावगोन मानो होनबा बिथाङाबो जोंनिनो बर' माहारि हिसाबै बिथाङा हारिमुखौ मोजां मोनो आरो जोंबो बर' हारि हिसाबै जों हारिमुखौ मोजां मोनो मानो होनबा जों बर'नि जि हारिमु बे हारिमुवा बहुद मोनसे गोजौ लेभेलाव जोङो सौहैनायखौ नुनो मोनदों आरो बेजों लोगोसे जोंहा मोनाबिलिनि हारिमु जा बिलिफां बेवहाय मा होनो अर्जुन बसुमतारी अर्जुन ब्रह्म आरो सासेया देरहासार नार्जारी बिथांमोना बेवहाय पार्टिसिपेट खालामदों आरो खालामफैगोन ओंखायनो जों आरसिनि जानानै जों बेखौनो गुरै खावलायो जे जाहाथे रायजोफ्रा फैनानै गाजा गोमजायै फैनानै जोंनि जे फांसनफोरखौ जाहाथे साक्सेस खालाम बेनि थाखाय आङो रायजोफोरनाव गुरैयै खावलायनाय थाबाय आरो लोगोसे आं बेखिनिखौ बुंनानै आंनि जोंनि दा बाथि नै बोसोरारि जुथुमानि आरसिनि जानानै जों साफ्रोमबो आरसिनि जानानै रायजोफोरखौ जों गुरै खावलायनायनि लोगोसे बेखिनिखौ बुंनानै आं फोजोबनाय जाबाय गोजोन्थों अभियासलि सावरायनाय जागोन मानो होनबा बेवहाय जोंनि जायगायावथ' माने गोबां रोखोमनि जेंना जेथो दङ बेफोरखौबो लानानै जों सावरायगोन आरो जोंहा जोंनि आफादनि जा माबा दङ बेफोरखौबो सावरायनाय जागोन मानो होनबा दासिम आं थुलमुल आंनि मिथिनायाव जोंनि जा समस्याफोर दं बे समस्याफोरखौ लानानै जों सावरायगोन बे अभियासलि जों सावरायगोन गाबोन जिहेतु आसामनि सोलोंथाइ काउन्सिलनिबो सिट फैगोन मथामथि जोंनि जायगायाव जा बे स्कुलनि जा समस्याफोर दङ बे समस्याफोरखौ लानानै जोङो मानगोनां मन्त्रि बिथांनिसिम जोङो आपिल खालामगोन आरो लोगोसे BKWCनिखौ चिफ बिथां मिनिस्टार बसुमतारीनि सिगाङाव बेखिनि माबाखौ जों आपिल खालामगोन मानो होनबा जोंनाव माखासे भेन्सार स्कुलफोर दङ बे भेन्सार स्कुलनि सोमोन्दैबो एसे सावरायलायनाय जागोन आरो जों आपिलबो खालामगोन जोंनि जा फरायसानि जा समस्या बे समस्याफोरखौबो जों रायलायगोन मानो होनबा जोंनि जायगायाव गोबां समस्या दङ फरायसालिनि समस्या दं फरायसानि समस्या दङ आरो स्कुलनि जा समस्याफोर दङ स्कुलफ्राबो आन्थरगाथोनिफ्रा मोजां नंला बायलांजोब्बाय गासिबो गथ' 20 बोसोर 25 बोसोर जाबाय स्कुल गंसेफ्रा खिन्थु दिनैहाय जेबो डेभेलपमेन्ट जानायखौ जों नुवाखै मानो होनबा बेलेग जायगायाव जों थांबा जों नुयो बेलेग जायगाफोरनि स्कुलफ्रा खोब माने मोजां जाबाय डिसिप्लिन जाबाय रं सं होनानै मोजां खालामनो हादों गथ'फोरखौ बेवहायनो आर्ट खालामनानै गथ'फोरखौ फोरोंनो हानायनि मोनसे बेबस्था दं खिन्थु जोंनि बर' मिडियाम स्कुलफोरा खोब माने नगण्य होननानै जों गण्य खालामो बेसेबांसो थान्दैयारिफ्रा बाहागो लादों दिनै मोनथाम आफादजों लोगोसे मथामथि जिल्लानिफ्रायथ' 7टा आनसलिक थाबाय 7टा आनसलिकआव जोङो मथामथि एक्सपेक्टेसन खालामनाया बेनो जोङो मथामथि नियार एबाउट 600 बा 700 600 बा 700 बे थान्दैयाव बाहागो लागोन मानो होनबा आबुबनिबो मोनसे थाबाय आरो जोंहा जायगानिनो गगामुग दख'रानि खौसेथि बर' सुबुं आफादनिबो थान्दै जागोन मथामथि जों एक्सपेक्टेसन खालाम बिदिनो 700-800 थाहैगोन मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि फार्मासि पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोल'जि डेन्टेल इउर'ल'जि डेन्टेल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सन'ग्राफि OT ICU NICU एबा PICU आरो आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822 688
026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।